बड'लेण्ड कन्टेलिभिजननि स्टुडिअ आरो दिनै जोङो लाइव स्ट्रिमिंनि गेजेरजों सावरायथुन हाबाफारि जे बाथि बड'लेण्डनि बिसायख'थि जानानै थांबाय थांनाय 22 सेप्तेम्बर खालि आरो दिनै भट सानख'नाय हाबाफारिया फुंनि 8 रिंगानिफ्राय सोलिगासिनो दङ। जोबोद लेहेमै सोलिदों बे भट साननाय हाबाफारिया। बे लेहेम सोलिबाय थानाय भट साननायखौ लानानै जोबोद उसुखुथु नौनारिया रायजो राजाया आरो गोबाङानो बानबुंथि होदों जे हर थौगुलायनाय जागोन दिनैनि बे भट साननाया बे रोखोम लेहेमै थांबाय थायोब्ला। दासिमाव पस्टेल बेलट फोसावखांनायनि उनावहाय फार्स्ट राउन्डनि भट सानख'नाय जादों आरो मोननैसो बियाबाव नैथि राउन्डआ सोलिबाय दङ आरो बड'लेण्ड कन्टेलिभिजननि एक्जिट पल मथे थांगासिनो दङ फारि फारि जे बिपि एबा मोन 28थायाव देरहानायनि बाथ्रा बुंनाय जादों आरो बिजेपिनिफ्राय मोनदाइन इपिपिनिफ्राय मोननै एपिपिनिफ्राय मोनसे आरो कंग्रेसनिफ्राय मोनसे। दा समावहाय नुनो मोनदों जे कंग्रेसनिफ्राय सासे बिजाथिया लिडिंआव दङ बबेखानि एपिपिनिफ्राय लिडिंआव गैथ'वा। पिपिएफनिफ्राय मोन 26सिम दावख्लायलाय जाबाय थादों बेनि भट सानख'नायनि उनावहाय भट सानख'नाया सोलिबाय थादों माने दावगालाय फावसाय जादों एखमबा 20सिमबो सफैदों बिपिएफनि दावगाफारिया आरो बेराफारसे इपिपिएलनिया 8-12 हालागै थांदों एखमबा 4आव फैदों। बेखौनो बुंनो गोनां जे हाग्रा महिलारि बिपिएफनि आफादगिरि आगुनि बड'लेण्डनि चिफ बिथाङा देबरगाव बिएफनिफ्राय कन्टेस्ट खालामदों आरो 19 नं चिरां दुवारनिफ्राय बिथाङा कन्टेस्ट खालामदों। मोननैबो बियाबाव बिथाङा पस्टेल बेलटनि राउन्डआव लिड खालामदोंमोन आरो फार्स्ट राउन्डआवबो लिड खालामदों नाथाय सेकेन्ड राउन्डआव दा बिथाङा एसे फावसायनानै दङ। मोनद' भटनि डिफारेन्सआव फारागथियाव बिथाङा एसे फावसायनानै दङ आरो आगुनि डेपुटि चिफ खाम्फा बरग'हाइ इपिपिएल दिल्लीनि जानानै कन्टेस्ट खालामदों बिथाङा आवगायसिननानै दङ। बेराफारसे दा समनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा गयबारि बियाबाव दावखोबाय थादों आवगायबाय थादों अलरेडि बिथांनि भट सानख'नायनि हाबाफारिया जाबाय थादों। बेराफारसे बिथाङा आरो नैथि कन्टेस्ट खालामनाय गयबारिनि उनावहाय दतमा बियाब बे दतमा बियाबाव बिथाङा उन जानानै दङ आरो बेवहाय बिजेपिनि मनरन्जन ब्रह्मआ आवगायगासिनो दङ। बिदिनो जेरावबो दाजाब दानख' सोलिदों नाथाय बुंनो थाङोब्ला बे जिनिखि फिथाइ बा दावगालाय फावसाय बेफोरनि जिनिखि रेसिय' रुजुथायखौ नायहरोब्ला बिपिएफआ जोबोद गोजौ दंहैयो 22निफ्राय 30 हालागैसिमबो दावखोनायनि बाथ्रा नुनाय जादों। दा बेखिनियावहाय जोङो दिनै सावरायनो लादों जे दिनैनि बे बड'लेण्ड कन्टेलिभिजननि एक्जिट पल बियो माने जानो थांगासिनो दङ एबा जाफुङाबो जानो हागौ। दा बियो दिनैनि भट सानख'नायनि उनावहाय जों मिथिनो मोनगोन। नाथाय गोबाङा अजद होदों जे माने मानो भट सानख'नाय हाबाया इसेबां लेहेम जादों। दा गिबियावनो जोङो बड'लेण्ड कन्टेलिभिजननि स्टुडिअ'आव दा लोगो मोननो हादों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि आफादगिरि मुस्रि मार्कस बसुमतारी बिथांनो खुलुमनाय होदों सिबिनाय खुलुमबाय। बर' राव जथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारि जों बिथांमोन सानैखौ लानानै दिनै बेवहाय लाइभआव फैदों आरो बिथांमोनहा गावबा गावनि बानबुंथिखौ होगोन जे दा समनि दावगालाय फावसायलाय बे भट सानख'नायनि बेलायाव बिथांमोननि बानबुंथि एबा सोर देरहागोन सोर देरहाया माबोरै जानो हागौ बेखौ बिथांमोनहा बानबुंथि गिबियावनो मार्कस बसुमतारी गिबि सेन्टारावहाय नोंथांखौ हामबाय होनदों आरो नोंथां सोंनायनि सिगां बुंनायनि सिगां बिनि फिननायखौ होनायनि सिगां आं बे 2025 सननि बिटिसि इलेक्सनाव जायफोर बाहागो लादों 316 जन केन्डिडेटफोर बिसोरनो बयनिसिमबो अल द बेस्ट बा बेस्ट अफ लाकखौ हरग्रोबाय। लोगोसे आंबो मोनसे दिनैहाय रिकुवेस्ट खालामनो गोसो मानोना सरकारखौथ' जोङो दा 8था 9था 10थाबो जानो हागौ दिनै मोनखासिगोन जोङो सरकार गोदान। दा जोंनि खावलायनाया बेल' इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनिफ्राय सरकारा जायानो फैथों जोंनि जिनाखि मोनथाय
जोंनि जेनाखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेफोरखौहाय एकदम प्रथम प्रिफारेन्स होनानै इन्टारेस्ट होनानै खामानिफोरखौ मावो दा दाख्लैबो जोङो सेम खोथाखौ रायलायदों दिनै नोंथांमोननि जेनाखि एग्जिट पुल जेरावनाखि नोंथांमोना 28टा बिपिएफखौ दिन्थिदों बेयो गमामायैनो मोनफा मोननै आप एन्ड डाउन जानानै बेयो एकदम जाफुंगोन होननानैहाय दिनैनि बे एट प्रेजेन्टनि थासारिया बेखौ थोनदों आरोखि बे एट प्रेजेन्ट जिनाखि काउन्टिं जागासिनो दं बिनि रिजाल्टखौ लानानै जों सानो जे नोंथांमोननि माबा एकुरेटबो जानो हागौ एग्जिट पलआ हयथ' मोनफा मोननै ओरै जागोन दा समावहाय रिपर्ट फैनाय बादिब्ला थुलिबारि बियाबाव बिपिएफखौ देरहागोन होननानै बुंनाय जादों दा बेवहाय सेथि राउन्डआ जोबनानै थांबाय बिनि रिपर्ट सफैदों बेवहाय नुनो मोनदों जे गिबि राउन्ड एबा पस्टेल बेलटनि राउन्डआव बिपिएफनि कलिर रहमाना बांसिन भट मोनदोंमोन 115 आरो बिजेपिनिफ्राय मोनदोंमोन 54 आरो इउपिपिनिफ्राय 58 दा बबेखानि सेथि राउन्ड साननायनि रिजाल्ट ओंखारदों बेवहाय बिपिएफआ उन जानानै दङ आरो बिजेपिनिफ्राय आवगायनानै दङ बिजेपिआ 2649 भट मोननो हादों आरो कलिर रहमाना 1765 भट मोननो हादों दा बेवहाय लिडिंआव बिजेपि फैगासिनो दङ बेराफारसे मानास सेरफाङाव बिपिएफआ आवगायदोंमोन गिबि खोलोबाव आरो दा नैथि खेबाव इउपिपिएलनि दा समनि इएम धनन्जय बसुमतारी आवगायगासिनो दङ बे सुलुङा फैदों बिदिनो निसिमा 16 निसिमा बियाबाव गिबियाव बिपिएफनि आवगायबाय थादोंमोन 61 बे पस्टेबल बिथां मोननो हादोंमोन आरो रनजित बसुमतारीया इउपिपिएलनि 52 दा गिबि खेब भट सानख'नायाव रनजित बसुमतारीया बांसिनै भट मोननानै दङ माने इउपिपिएलआ आवगायगासिनो दङ बेराफारसे फरवर्ड जरायाव बिपिएफ आवगाय थादों गुमे बिपिएफ श्रीरामपुर बिपिएफ जमदल बिपिएफ सराइबिल बिपिएफ कसुगाव बिपिएफ बिदिनो फकिरगाम बिपिएफ बनरगाव बिजेपि बेनिफ्राय देबरगाव इउपिपिएल बे दावगानाय फसंथानबाय थादों दरं जिल्लायाव रौतायाव दा समावहाय इएम निलु सरगियारिया फावसिनानै दङ आरो बिनि जायगाखौ आवग्रिदों गिबि मासाव आवगायगासिनो दङ सरन बर'आ फार्स्टनि सेरफाङाव बिजेपि आवगायदों दिफुगमु भैरबकुन्द'आव बिपिएफ आवगायबाय थादों रिहन दैमारि धोनस्रियाव बिपिएफनि आवगायगासिनो दङ हरिसिङावबो बिपिएफनिनो आवगायबाय थादों मैदेबारियावबो आवगायबाय थादों बिजेपि आरो कलिंगदुवाराव आवगायबाय थादों इउपिपिएलनिफ्राय खैराबारियाव बिपिएफ आवगायबाय थादों दा दासिमाव 26 बिपिएफ आवगायदों आरो 9 इउपिपिएलनि आरो बिजेपिनि माखासे दा बेखिनि जाबाय थादों बेराफारसे कंग्रेस दलआ दासिमाव 0 आरो एपिबिआ 0 जानानै दङ जोङो सावरायनि जे जोंनि दाजाब दानख'नि हिसाबफोरा जाबाय थागोन आरो जोङो फैबाय थानाय समावहाय माबायदि आसा खालामो बरेल जथुमनि गाहाय नेतानि आनन्दराम औवारि जों गिबियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिसन सिमां आंनि साबायखर बावनाय जाबाय दिनैनि जिथु बाथि बिटिसि इलेक्सननि एमसिएलए इलेक्सननि जिथु जाबाय थादों दा जों जि नुनो मोनदों जे बिपिएफखै गोबां आगबायनाय दङ आरो गुबैयै जिथु पस्टेल बेलटनि जिथु साननाय बेयाव बुंनो थाङोब्ला बिपिएफआ गोबां देरहाना थादों आरो बिनि मोनसे जेन इंगित होनो थांदों जे माने पस्टेल बेलटआ जाहाथे मोनसे बिखेक मोनसे ग्रुपनि बे भट होनाय बुंनो थाङोब्ला भट होनाय बुंनो थाङोब्ला बिथांमोना मोनसे गोरोंग्रा ग्रुप दा बे मोनसे माबा मोनसे इंगित होनाय बायदि मोनदों निस्सय
बिपिएफआनो मोनसे आगबारायनाय थांगासिनो दङ बा थांगोन बे मोनसे बेखौ जों नुनो मोनदों दा बाथ्रा जाबाय आसलथे दासिमहालागै जों कमप्लिट बाथ्रा बुंनो हायाखै फाइनाल बाथ्रा बुंनो हायाखै जिहेतु काउन्टिंआ जागासिनो दङ आरो बेखौ जों उननि समावसो मोनसे रोखा बुंनो हागोन होनना सानो आं बेखौ आं सानो आरो गुबैयै आं सानो जे जिथु बिपिएफनि दैदेनगिरि मानगोनां जिथु हाग्रामा महिलारि बिथांमोननि सायाव जों बर' समाजा जोबोद मोनसे फोथायनाय थानायखौ नुनो मोनदों आरो दासिमहालागै आंनि नोजोराव ओरैबायदि नेता हाग्रामा महिलाया बिथाङा खुनु सारेन्डार जायाखै बे मोनसे बेनि बिराद मोनसे गेदेर गुन आरो जायनि सायाव माने बिटिसि भाषायाव गुबै फोथायदों आरो गुबुन जिथु माइनरिटि ग्रुप बा अन्यान्य ग्रुपआ गासिबो गाव गावनि मोनसे संरैखाथिखौ माबा होयो अग्राधिकार होग्रोयो सिन्था खालामग्रोयो गाव गावनि संरैखाथि सुरक्षाखौ सिन्था खालामो आरो बे बिथिङाव बिथांमोनाबो निस्सय हाग्रामानि सायाव जोबोद मोनसे फोथायनाय दं आरो बिनि थाखाय जानो हागौ दानि जिथु प्राथमिक जिथु काउन्टिं जाबाय थादों जिथु रिजाल्ट ओंखारबाय थादों आरो बिनि थाखाय खुब सम्भब माने हाग्रामाखौ एसे दावगाना थानाय बायदि नुनो मोनदों बा बिपिएफ पार्टिखौ आरो उननि समाव मा रोखोम जागोन महर आं बेखौ उनाव मोनसे बुंनो नाजागोन आं हायोथ' बेखौ बुंनो थांदों जे बिपिएफनि बागै गुबैयै जितु बेनि जितु दैदेनगिरि हाग्रामानि सायाव गोबां फोथायनाय दं आरो बिनि थाखाय बे रिजाल्टआ बेबायदि फैगासिनो दं दासिमहालागै बे समाव जोंनिसिम रिपर्ट सफैदों जे तामुलपुर जिल्लायाव गासै मोनबा बिटिसि बियाब दङ बे जाहैबाय दरङाजुलि 22 नं दरङाजुलि 27 नं नाग्रिजुलि 28 नं गयबारि 29 नं सुक्लायसेरबां आरो 30 नं गरेस्वर दा बैफोरावहाय दा समावहाय बिजेपिआ लिड लाबाय थादों 20 नं दरङाजुलियाव बिजितगोरा नार्जारिया बिपिएफनि इमानुएल मोसाहारिखौ फेजेननानै 3250 लिडिं खालामबाय थादों नाग्रिजुलियाव लिड खालामबाय थादों बिजेपिआ 3852 भटजों गयबारि बियाबाव इउपिपिएलआ 882 फारागथियाव लिड खालामबाय थादों बिपिएफनि केन्डिडेटनि गोजौआव 29 नं सुक्लायसेरफाङाव बिपिएफआ 2938 भट लानानै आवगायबाय थादों बिजेपिखौ नाख्लायनानै बिजेपिनि रनेन्द्र नार्जारिया भट आवथायदों 2578 आरो बिपिएफनि गणेश कछारिया भट आवथायदों 2938 30 नं गरेस्वर माने गरेस्वर बियाबावहाय देरहासार नार्जारिया 5202 भट लानानै आवगायबाय थादों आरो नैथियाव बिपिएफनि महेश्वर बसुमतारिया 9306 भट आवथायदों दा बे तामुलपुर जिल्लायाव मोनसेयाव इउपिपिएल आरो मोननैयाव बिपिएफ आरो मोननैयाव बिजेपि मोनसेयाव बिपिएफ आरो मोनसे इउपिपिएल बिथांमोना आवथायगासिनो दङ आरो बिथांमोननि जुजिलायनाय सोलिबाय थादों बे जाबाय फार्स्ट राउन्डनि रिजाल्ट जोङो सावरायबावनि जे बे खेबनि बिसायख'थिया शान्तिपुर्ण होनना बुंनांगोन मानो होनोब्ला 2005 मायथाइयाव बिटिसिनि इलेक्सन जाजेनदोंमोन बै समनि जेनाखि परिबेस बे जोबोद गाज्रिमोन माने दावहा बायदि उखुन्दै खुलायनाय बिसायख'थिमोन बुलाय सोलाय गावजों गाव नेरलायनाय आरो बै समावहाय अना बर' जनगोष्ठीया भट होनायनिफ्राय बेरेखा जानानै थादोंमोन दा दिनैनि समावहाय नुनो मोनदों जे बड'लेण्डनि थासारिया गोबां सोलायनाय फैदों आरो बे सोलायनाय फैनायनि जाहोनखौ गोबाङै बानबुंथिदों जेरैहाय इउपिपिएलनि बिथिंनिफ्राय बुंनाय जादों जे दा बिराद सान्थि जाबाय आरो बिपिएफआ पावाराव फैफिनबायोब्ला माने आरोबाव बे आगोलनि परिबेस फैफिननो हागौ होनना बुंदों बेराफारसे बिपिएफआ बुंदों जे जि समाव जोङो पावाराव दंमोन बा जों रायजो बेंबाय थादोंमोन बै समावहाय बिथांमोना रायजो दाबिनायनि मुङाव बायदिसिना हिंसा जाथायफोर खालामदों आरो बिनि थाखायनो परिबेसा सान्थि नङामोन आरो बेराफारसे थांनाय 5 बोसोराव
बिपिएफआ धैर्य हमनानै दङ जायनि थाखाय जेबो दावराव दावसि जायाखै आरो फैबाय थानाय समाव जुदि इउपिपिएल बा एबसुआ आन्दलननि हाबाफारि लायाब्ला शान्तिपूर्ण भाबै बे बड'लेण्डनि थासारिया गोजोन जागोन बेखौ बुंनो नागिरदों दा बेफोर बानबुंथिफोरा जालायबाय थादों नंमारगौयैनो सोमावसारनायनि थासारिया बड'लेण्डखौ जुरुला खालामदोंमोन आगोल समनिफ्राय आरो दिनै फैयै फैनानै मोनसे राजखान्थियारि थासारिनि जौसाङाव सफैदों जायनि थाखाय दिनै नौनारिफ्रा माने गावसोरनि साननाय हनाय बिथांखिफोरखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव थि खालामनो हानाय जाफैदों दा समावहाय बिपिएफनि दावखोलाया आरोबाव जाबाय थागोन बा बे इउपिपिएलनि जुजिनायबो जागासिनो दङ दा समावहाय लेटेस्ट रिपर्ट बायदियै बिजेपिआबो आवगायगासिनो दङ आरो मोनथाम पलिटिकेल पार्टिनि गेजेरावनो जुजिलायनाय जागासिनो दङ बिपिएफ बिजेपि इउपिपिएल दा बेयो नोजोर होनो गोनां जे एपिपिनिफ्राय जेबो बेवहाय माने दावगालाय फावसायनायनि सिनखौ नुनो मोननाय जायाखै आरो कंग्रेसनिफ्रायबो गैया बेराफारसे तृणमूल कंग्रेसनिफ्रायबो बेवहाय बाहागो लानाय जादों बेनिफ्रायबो गैया निर्दलीयनिफ्राय बिदि दावगानायखौ नुनो मोननाय जायाखै दा बेखौ नोजोर होनानैहाय माने फैगौ बिसायख'थिनि रिजाल्ट दा हरनि गेजेराव रिजाल्टखौ मोननो हागोन बे रिजाल्टनि गेजेरजों माने बे दिन्दांनाय थासारियाव थानाय नङा बेखौ नुहुरनो मोनदों जे सरकार दानायनि एबसुलेट मेजरिटिखौ बिपिएफआ मोननो थांगासिनो दङ दा समाव जों दान्दिसे ब्रेक लानि ब्रेकनि उनाव फैफिनगोन
दान्दिसे ब्रेकनि उनाव फैफिनदों जे दानि गोदान आपडेट बे आपडेट मथे उदालगुरि जिल्लायाव जोङो फैनि उदालगुरिनि दा समनि थार्ड डाउन फैबाय उदालगुरियाव आरो बेनि डिटेल्सखौ जों नागिरदों थार्ड डाउनाव उदालगुरि जिल्लायाव दा समाव BPF-आनो लिड खालामगासिनो दङ जेरैहाय खैराबारियाव लोमसाव दैमारिया BPF जानानै कन्टेस्ट खालामदों आरो बिथाङा लिड खालामगासिनो दङ 1312 ता भटनि फारागाव बिदिनो हरिसिङा बियाबावबो BPF-आनो लिड लाबाय थादों 3110 भटनि डिफारेन्स बिथाङा आवथायगासिनो दङ आरो धनस्री बियाबावबो 30 धनस्री बियाब बेवहाय BPF-नि बिजाथि प्रेस मोसाहारिया 5055 भट खम तारमाने 4945 भटनि डिफारेन्सआव आवगायगासिनो दङ 40 नं रौता बियाबावबो दा समनि EM खौ नाख्लायनानै BPF-नि सासे मुंख'थाव MLA बिथाङा कन्टेस्ट खालामदों EPP-नि लुइट स्वरगियारिनि एगेन्स्टआव आरो लुइट स्वरगियारिखौ नाख्लायनानै 2 राउन्डआव BPF-नि शरण बरुवा 1300 भटनि डिफारेन्सआव आवगायगासिनो दङ भैरबकुन्दआवबो BPF-नि आगुनि मन्त्रि आरो BPF-नि केन्डिडेट बुरिहान दैमारिया दा समनि बड'लेण्डनि डिप्युटि चिफ आरो MLA गबिन्द बसुमतारीखौ 1489 ता भटनि डिफारेन्सआव नाख्लायगासिनो दङ BJP-नि सन्जय तातिया आवगायबाय थादों 33 नं न'नि सेरफाङाव बिथाङा 120 ता भटनि डिफारेन्सआव आवगायबाय थादों कलिंगदुवार बियाबावबो BJP-आनो आवगायबाय थादों अर्जुन दैमारि बिथाङा 128 ता भटनि डिफारेन्सआव बेराफारसे जोङो नुनो मोनदों जे उदालगुरि जिल्लायाव BPF-आनो जै जानो थांगासिनो दङ आरो बेनि उनाव BJP बेवहाय EPP-नि मोनसेबो सिट मोनगोन मोना बियो सन्देहनि आवथायाव थाबाय बे समाव जोङो उदालगुरि जिल्लाजों गोदानै सरजाबफानाय एबा बड'लेण्डजों गोदानै गामि थिसनजानाय गहपुर हालामनि सासे समाज सिबियारि सुबुं बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारिमोन बुदिराम बसुमतारी बिथांखौ जोङो लाइनाव लाबोनि बिथांखौ आरो बिथाङा बे बिसायख'थिनि सानख'नाय हाबाफारि सानखालि गावनि मोनदांथिखौ बुंनो नागिरदों बिथांखौ जोङो हांख्रायनाय लाबाय अनलाइनाव बुदिराम बसुमतारी नोंथांनि फारसे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जानानै खुलुमनाय हरदों आरो दा समाव नोंथांनि बिथिंनिफ्राय नोंथांनि माखासे बानबुंथि खोनासंगोन जे बड'लेण्डआव दा समाव बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया हाबफैबाय आरो हाबफैनाय लोगो लोगो नोंथांनि गामियाबो बड'लेण्डआव हाबफैबाय आरो नोंथांमोनहा बे खेबाव 5थि बड'लेण्डनि बिसायख'थियाव भट होजेननोबो मोनबाय बे समाव नोंथांनि बे गोजोननाय लोगोसे नोंथांनि बुंनांगौखौ नोंथाङा मा बुंनो सानो आरो फैबाय थानाय समावहाय बड'लेण्डनि राजखान्थिनि थासारि खुलुमबाय राजेन्द्र गिबियावनो धन्यबाद होबाय आंखौ लाइभआव लाबोनायनि थाखाय जों उदालगुरि जिल्लायाव दा टटेल 6टा सिटआव लिड खालामगासिनो दङ आच्छा औ 6टा सिटआव लिडिं सोलिबाय थादों BPF-आ आरो आङो जिहेतु धोनस्री समष्टिनि धोनस्री समष्टियानो BPF-आ माने हाइएस्ट भटआव लिड खालामबाय थादों थार्ड राउन्ड जोब्बाय थार्ड राउन्डनि रिजाल्ट सानख'नानै मोननाय बायदिब्ला BPF-आ 13,281 भट मोनदों आरो UPPL-आ 8,362 भट मोनदों ओवरअल उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै BPF हान्जाया 6टा सिटआव 6टा कन्स्टिट्युएन्सियाव लिड खालामबाय थादों आरो UPPL-आ
मोनसेयाव ओमफ्राय बाखि बिजेपिआ लिड खालामबाय थादों। आच्छा बेनिफ्राय नोंथांमोननि हालामाव बिपिएफनि एबा इउपिपिएलनि गेजेराव जेनाखि दाङाबाजि जादों बानबुंथि लायनाय आरो माने सिगिसख' जालायनायनि बाथ्रा खोनानाय जादों ओरैहाय जे नोंथांमोननि गामिया बिटिआरआव हाबबाय बिटिआरआव हाबबाय हिसाबैहाय बे बिटिआरआव हाबनायनि थाखाय इउपिपिएलआ जोबोद खामानि मावदों बा दुलाराय बर' फरायसाफोरा जोबोद खामानि मावदों बे सत्ते नोंथांमोना माबोरैहाय बिपिएफखौ सापर्ट होनो थांगासिनो दङ? राजेन्द्र मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन इउपिपिएलआ जेब्लायबो माने इमोसनेल कार्ड गेलेनानै इलेक्शनखौ देरहानायनि मोनसे प्रसेस्टा खालामदोंमोन। बिथांमोना फेलियर जादों। गहपुर बिश्वनाथ सारियालो आरो दिकेजुलि सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजो राजाफ्रा खुनु इमोसनजों गोजावलाबायनानै सिद्धान्त लाग्रा मानसि नङा। जोबोद बुजिनो गोरों गोजा गासिबो बाथ्राफोरखौ सालिजारि खालामनानै बे मोननै जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा सिद्धान्त लादों जे एबार सरकारा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारा फैगोन। अब्ला जुदि जायगायाव जुदि उन्नयननि खामानि मावनोब्ला डेभेलपमेन्टनि खामानि मावनोब्ला सरकार जाय फैगोन बे हान्जाजों थानायानो साबसिन जागोन होननानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे मोननै जिल्लायाव सिद्धान्त लानानै भट होदों। आच्छा जोबोद गोजोननाय होदों बुदिराम बसुमतारी आरो नोंथांजों जोङो उनावहाय जगाजगआव लाखिबाय थागोन नोंथांजों जों कन्टेक्ट खालामबावगोन दा समाव जों आरोबाव सावरायथुन हाबाफारियाव फैफिनदिनि नोंथांखौ जों दान्दिसे बिदाय होनाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ। जोङो मिथिनो मोनबाय जे गहपुर हालामनि रायजो राजा एबा धेकियाजुलि आरो सनितपुरनि रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा जोबोद गोसो खुसि देग्लायनि भटखौ होदों आरो बिथांमोना हाग्रामा महिलारिखौ जिहेतु सरकार दागोन होननानै आन्दाज खालामबाय बिनाय हाग्रामा महिलारिनि जानायनि बिथांमोना बिपिएफनो भट होदों ओरै बिथाङा बुंनो नागिरदों आरो बेखिनियाव जोङो मोनसे रिजाल्ट लाबोबावदोंनि जे क'क्राझारनिफ्राय फैदों बियो क'क्राझारनि रिजाल्ट बे गसाइगाव महकुमा बेन्दोंआव गोग्लैयो 3 नं श्रीरामपुर बियाबनि सेकेन्ड राउन्डनि रिजाल्टआ दा बावैसो सफैदों बेवहाय बिपिएफआ 7,317 7,313 ता भट डिफारेन्सआव देरहानो थांबाय थादों आरो श्रीरामपुर बियाबनि बिपिएफ बिजेपि जाहैबाय मोहम्मद मुखलेस आहमेद दा बिथाङा दा समावहाय भट मोनबाय थादों पस्टेल बेलेटआव 17 सेथि राउन्डआव 3,668 आरो सेकेन्ड राउन्डआव 7,493 टटेल बिथाङा दासिम भट आवथायबाय 11,239 बिनि गाहायाव इउपिपिएलनि बिजाथि उलसन हासदाया भट आवथायनो हादों मात्र मोनथाम राउन्ड माने पस्टेलाव 63 फार्स्ट राउन्डआव 1,600 आरो सेकेन्ड राउन्डआव 2,258 3,921 था भटल' आवथायनो हादों दा बे हिसाबै श्रीरामपुरनि जेनाखि भट सानख'नाय बे भट सानख'नायाव बिपिएफआ जेमै जानानै थांगासिनो दङ। बिनि उनाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि इउपिपिएल गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया 5 नं सराइबिल कन्स्टिटुवेन्सियाव बिपिएफनि एग्जिकिउटिभ मेम्बार आगुनि एग्जिकिउटिभ मेम्बार आरो बिथाङा बिपिएफनि केन्डिडेट नितुन्जय नार्जारि एबा दाजु बिथांखौ 444 था भटआव नाख्लायगासिनो दङ सेकेन्ड राउन्डआव दा इउपिपिएलनि राजु नार्जारि इउपिपिएलनि बिजाथि एबा इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बिपिएफनि बिजाथि मृत्युंजय नार्जारिखौ 442 था भटआव नाख्लायगासिनो दङ आरो लिड लागासिनो थादों राजु नार्जारि बिथाङा बेखिनि दा समनि आपडेट बियो दा बेखिनि आपडेटआव आङो मुसे आनन्दराम औवारि गाहाय नेहाथारि बड'लेण्ड बिथांनियाव जोङो एसे मिथिनानै जे सानजा रायजोनि बर'फोरनि साननाय हनाय नोंथाङा मा बुंनो नागिरो जे सनितपुर बिश्वनाथ आरो धेकियाजुलिनि बर'फोरनि साननाय हनाय बे राजखान्थिजों मा सम्पर्क दं? आं सानो
गहपुर सनितपुरनि मानसि बिथांमोना खोब गोथौ सिन्था खालामदों आरो गुबै जानांगौ जे दा बर्तमान जितु डेभेलप जितु मोनसे काउन्टिंआव बिथांमोन जे बेबायदि मोनसे फोथायनाय माने बुंनो थाङोब्ला जितु बिपिएफनि जितु गाहाय बा आगोलनि जितु बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलानि सायाव गोथौ माने फोथायनाय दं बे मोनसे आरो जितु दा नुना मोन्दों जे थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलआ जे धरनजों मावफुंना दिन्थिनांगौमोन हयथ' बिथांमोना मावफुंनो हायाखै जे बे इयुन समाव मा महर लागोन हयथ' बेबायदि मोनसे माबा जादों नाथाय बिथांमोना आं सानदों जेनेबा हाग्रामा महिलानि सायाव बिथांमोनहा गोथौ फोथायनाय दं आरो जितु नुजाथिनाय जेंना आरो लोगोसे जितु बिटिआर बा बिटिसिआव जेरै ससनाव थानायनि गामि बेफोर गामिफोरखौ निश्चय हाग्रामानि जितु दैदेननो जुदि सरकार दायोब्ला निश्चय बिथांमोना बे थालांनाय गामिफोरखौ सोसन हागोन होनना बिसोर फोथायनाय फैदों आरो जिहेतु हाग्रामा महिलाया थांनाय जोंनि बिटिसि ओनसोलाव बा बिटिसिआव बा बड'लेण्डआव 17 बोसोर 17 इयार्स मोनसे नेतृत्व होनानै गाहाय खुंगिरि महरै बा चिफ एक्जिकिउटिभ हिसाबै बा चिफ महरै गाहाय महरै दैदेननाय मोनसे माबा दङ मोनसे देरहानाय बा मावफुंनो हानाय आरो बिनि थाखाय बिथांमोनसो फोथायनाय थानो हागौ आरो बिनि थाखाय निश्चय गहपुर एबा सनितपुर ओनसोलनि मानसिफ्रा बा गोदानै सोसन जानाय गामिफोरनि मानसिफ्रा फोथायदों खिन्थु सानना लानाय आं खायद'थ' बेखौनो बुंथ'नाय जाबाय लाटेस्ट मोनसे रिजाल्ट फैबावदों क'क्राझार जिल्लानि दरं कुजुगाव कनस्टिटुएन्सि बेवहाय बिपिएफनि बिजाथि रबिन नार्जारि एमएलए रबिन नार्जारि बिथाङा 960 भटआव थार्ड राउन्डआव लिड खालामदों कुजुगाव बिएफआव दा समनि बिटिसिनि इएन उलसन मोसाहारिखौ नारफायनाय बिपिएफनि बिसादि रबिन नार्जारि बिथाङा 8,107 भट आवथायनो हाबाय आरो उलसन मोसाहारि बिथांखौ 960 भटनि डिफारेन्सआव फेजेनगासिनो दं दान्दिसे ब्रेक लादों उखिल मोसाहारिसिम आं मा होनदों
माने नों लाइनाव थाबाय था आं नोंखौ लिंहरगोन बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव दा समाव बड'लेण्डनि बिसायख'थिनि रिजाल्टनि सायाव रायलायनाय जाफुदों सावरायफु हाबाफारि आरो बे सावरायथुन हाबाफारियाव जोङो सासे गेदेमाखौ हांख्रायनानै लाबोगोन बिथाङा जाहैबाय बर'नि सानसेनि खौरांलाइनि सुजुगिरि गाहाय सुजुगिरि दानसोरां दैमारि जों बिथांखौ हांख्रायनानै लाबोगोन बिनि आगोलावनो जोङो दिनै भट सानख'नाय हाबाफारिया जे गोहैले जाबाय थादों बा दिले जादों जोबोद लेहेम सोलिबाय थादों दासिम 4 राउन्डआव थांबाय बबेबा बियाबनि थाखाय मोन 10 हालागैसिम मोन 12 सिम भट सानख'नाय हाबाफारि जागोन नाथाय दासिम 4थि खोन्दोल' थांदों अब्ला अखानायगोन नामा बिदि मानसिफोरनि गोसोआव गिग्लुंनाय थासारि दा बिनि सायाव जोङो बिनि डाटाखौ लाबोदों जे बबे बियाबनि थाखाय खनबेसे राउन्डजों भट सानख'नाया जोबगोन बेखौ बुंथिनो नागिरदों गिबियावनो आरो बिनि उनावनो जोङो लाबोगोन सावरायनायनि थाखाय दानसोरां दैमारिखौ गिबियावनो भट बरजरा बियाबाव गासै राउन्डआ जागोन मोन 10 दासिम मोनथामल' राउन्ड थांदों गुमा बियाबाव मोन 12 राउन्ड जागोन श्रीरामपुर बियाबाव मोन 9 जमदुवार बियाबाव मोन 10 सराइबिलाव मोन 11 कसुगावआव मोन 12 राउन्ड फकिराग्राम बियाबाव मोन 11 दतमायाव मोन 10 बनरगाव मोन 12 देवबरगाव मोन 10 बावखुंग्रि मोन 10 सालाकाटियाव मोन 10 चिरां 13 चिराङाव मोन 7 आरो 14 चिरां दुवार बेवहाय जागोन मोन 8 काजलगाव बियाबाव मोन 6 निसिमायाव मोन 5 सबायझार बियाबाव मोन 6 थुरिबारि बियाबाव मोन 6 मथनगुरियाव मोन 7 सालबारि बियाबाव मोन 7 सालबारि बियाबाव मोन 8 राउन्ड जागोन खख्लाबारि बियाबाव मोन 7 दिहिरा बियाबाव मोन 7 मुसलपुर बियाब मोन 7 बागानपारा बियाबाव मोन 8 राउन्ड जागोन दरंगाजुलियाव मोन 6 नाग्रिजुलि बियाबाव मोन 6 नाग्रिजुलि बियाबाव मोन 5 गयबारि बियाबाव मोन 7 सुक्लाय सेरबाङाव मोन 7 गरेस्वराव मोन 7 खैराबारियाव मोन 10 भेरगाव बियाबाव मोन 11 राउन्ड ननै सेरफाङाव मोन 9 कलिंदुवाराव मोन 11 मोदैबारियाव मोन 12 हरिसिङाव मोन 9 दोहोनस्रि बियाबाव मोन 11 भैरबकुन्द बियाबाव मोन 12 फास नय सेरफाङाव मोन 10 आरो रौता बियाबाव मोन 10 बेबायदि राउन्ड जोङो रिजाल्टखौ आबुं मोननो हागोन नाथाय दा ओरैबायदि लेहेमजों भट सानख'नाय हाबा जागासिनो दङ जे बयबो रायजो राजाया गोनो गोथो जे माब्ला रिजाल्टआ आउट जागोन सोरनि सरकार जागोन ओरै होननानैहाय बे बिथिङाव जोङो बड'लेण्डनि गांसे खौरांलाइ दैलि निउसपेपारनि सुजुगिरि गाहाय सुजुगिरि दानसोरां दैमारि बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोनाय दङ दानसोरां दैमारि नोंथांखौ जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बिथिंनिफ्राय बरायनाय होदों आरो नोंथांजों जोङो दान्दिसे सावरायगोन जे दिनै बड'लेण्डनि भटनि बिसायख'थिनि सानख'नाय हाबाफारि जागासिनो दङ आरो बे बेलायावहाय दासिमाव बेलासिलाय लांबाय फुंनि 8 रिंगानिफ्राय भट सानख'नाय हाबाफारि जादों आरो माब्ला जोबगोन मोनसे गोनो गोथो बयनिबो गोसोआव मानो होननानै बुङोब्ला बबेबा बियाबनि थाखाय मोन 12 सिम राउन्ड जागोन नाथाय दासिम मोनब्रै सिमल' थांनानै दङ सानख'नाय हाबाफारिया आरो बहाबा बियाबाव मोनथामनिल' रिजाल्टआ दासिम फोसावजादों बे बेलायाव नोंथांनि बुंनांगौआ गिबियावनो जोंनि बड'लेण्ड इंखं टिभि चेनेलनिसिम मावफैग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनो हरबाय लोगोसे बड'लेण्ड इंखं टिभि चेनेलखौ नायगिरि बिथां रायजो राजानिसिमबो आंनि गोसो गोरबोनि बरायनाय आरो खुलुमनायखौ बावहरनो गोरनाय जाबाय दिनै जोबोद मोनसे गोनांथार सान
बडलेण्ड हायुङारि गौथुम 2025 बाथि खेबनि बे बिटिसि बिसायख'थियाव गाहायै मोनथाम दोलोनि गेजेराव गोख्रों बादायलायनायखौ नुनो मोनदों। लोगोसे बिटिसिएलनि मोन 40 बिटिसिएलआव गावबा गाव दोलोआ बिजाथि फसंनानै बे बिसायख'थिनि बादायनायखौ गोख्रों जुजिलायनाय मोनदों। लोगोसे बे मोन 40 बिटिसिएल बियाबाव बबे बियाबा खनबेसे साननाय हाबाफारिजों फिथाइखौ मोननो हागोन बेखौ सुजुगिरि इंखं टिभि चेनेलनि गाहाय सुजुगिरिया बेखौ फोरमायलांखाबाय। थ' दान्दिसे समनि सावरायलायनायाव बे बाथ्राखौ बुंदों दासिम बे भट साननाय हाबाफारिया जोबोद लेहेम जादों आरो जानायखौ नुदों होननानै रायजो राजाया सोंथि खालामदों आरो सोर बियाबाव सोर बिजाथिया देरहागोन बिनि फिथाइखौ रायजो राजाया सोरां बारां सानावनो मोनजानायखौ लुबैदोंमोन। नाथाय सानगिरि बिथांमोननि माखासे लेहेम थामथि राउन्डनि साननायाव दासिमबो नांगौ रोखोमनि जुदि फिथाइखौ होनो हायै फोसावनो हायैयाव माखासे अजद फैदों। जाहाथे बे अजदफोरखौ जोंनि काउन्टिं हलाव साननाय रुमाव जायफोर बिथांमोनहा सानगासिनो दङ बिथांमोना जाहाथे रायजोनि लुबैनाय आरो अजदफोरखौ जाहाथे गोख्रों साननाय हाबाफारिनि गेजेरजों रायजोनि लुबैनाय बे बिसायख'थिनि फिथाइखौ होजानो लुबैदों। थ' आं बेखौनो लुबैदों इंखंनि टिभि चेनेलनि गेजेरजों दान्दिसे सावरायनायाव जाहाथे बे बिटिसिनि बाथि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइया जाहाथे दोलोनि जिथु गोख्रों बादायलायनानै मोननो गोनां फिथाइखौ नांगौ समाव मोननो हायो आरो खुंथाया बेखौ नांगौ समाव फोसावनानै होनो हायो बेखौ आंनिफ्राय हास्थायो आरो सानगिरि बिथांमोनखौ खावलायहरनाय जायो। दा समसिमाव बड'लेण्डनि बे भट सानख'नाय हाबाया सोलिबाय थादों। नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय बे बयनिबो गोसोआव बेनो गोनो गोथो जे मोनालाय लांनोसै दासिमबो सानख'नाय हाबाफारि जोबा। दा बे हिसाबैहाय हर जायोब्ला माबा मोनसे जागोन नामा बिदि गिनाय थासारिबो जादों। दा बिदिबो जानायनि सम्भाबना दं नामा बहाबा? एक्सुवेलि बिसायख'थि आयगनि फोसावनाय बायदियै फुंनि 9 रिंगानिफ्राय साननाय हाबाफारिया जादोंमोन। नाथाय दासिम फैयै दा 4 रिंगासिमाव फैगासिनो दङ। नाथाय बेहाय दासिमहाय थामथि राउन्डनि साननाय हाबाफारिया सोलिदों। नाथाय गोबांथार बिटिसिएल बियाबाव 10टा 12टा बेबायदि खोलोबनि साननायनि जिथु जोंनाव अंक दङ बे अंकखौ नायहरबा निस्सय नंगौ दासिमबो 4टा समाव साननाय हाबाफारिया जुदि थामथि खोलोबसिमल' जुदि थांदोंबा बाखि बै 6टा खोलोबनि साननांगौ हाबाफारिया निस्सय बियो 10टा 11टा बेबायदि समखौ सहैगोन सानदों। जाहाथे बिसिमखौ जाहाथे मोनहैया खुंथाया जाहाथे सानगिरिफ्रा बिथांमोना जाहाथे साननाय हाबाफारिखौ नांगौ समाव साननानै जेरै रायजोनि गोनो गोथोखौ होखारनो बा होस्रांनो बा मोनसे सन्देह बेफोरबायदि थाया बेखौ नांगौ रोखोमनि खुंथाया साननानै होयोबा रायजो राजानि थाखाय मोनसे मंगल जागोन। आচ্ছা क'क्राझाराव माबायदि सोलिदों हालोदा साननाय भट साननाय जायगायाव? क'क्राझाराव जितु गासै मोन 12 बियाब बिटिसिएलनि बियाबफोर दङ बेनि गेजेराव दासिमबो साननाय हाबाफारिया सोलिगासिनो। नंगौ बाहायबो दासिम 3rd राउन्डआ जोब्बाय। दाना 4th राउन्डनि मोनसे हाबाफारिया हाबबाय। थ' 4th राउन्डआ हाबाफारि दासिमाव नै 4टा समाया बाजिबाय थ' बारबाय। थ' 4th राउन्डआवनो जुदि 5-6टासिम समसिम जुदि जायोब्ला अर्थात बियो माने मोनसे लेहेम जानाय हाबाफारिखौ नोजोरथावना नुनो मोनो। आচ্ছা बेनिफ्राय सिकिउरिटिया माबायदि क'क्राझाराव?
कारण दा मोनाबिलियाव रिजाल्टआ ओंखारगोन जुदि हरनि 2टा बाजि बा 3टा बाजियोब्ला बे हर गेजेर समावहाय माने देरहागोन आरो जेनगोनफोरनि गेजेराव माबा मोनसे हामला जालायनायनि सम्भावना दं नामा क'क्राझाराव? देरहानाय जेननायनि बेलायाव दिनै बेफोरबायदि हामला जानायनि खुनु थासारिखौ नुवाखै। मानोना थांनाय 22 सेप्तेम्बर खालि जिथु जोंनि BTCL नि जिथु भट आजावनाय हाबाफारिया गोजोन आरो गेबेङै जोबना थांदोंमोन आरो बाहाय खुनु हिंसारि जाथाया जानो मोनाखै आरो बे BTC नि मोनसे बे बिसायख'थिया रायजो नाङै मोनसे जोबोद माने गेबें आरो आबुं गोजोन थासारिजों बिसायख'थिखौ माने खुंनानै लादों होननानै रायजो नाङै मोनसे जारिमिन मोनसे रेकर्ड जानाय मोननो हादों। थ' बेखौ नायोबा दासिमाव जोंनाव बे देरहानाय जेननायनि गेजेराव बेबायदि हिंसा दावराव दावसि जानायनि खुनु थासारि गैया आरो खालामनोबो नाङा। जाहाथे देरहानाय जेननाया थाखायो थ' बेखौ जों मान होनानै जाहाथे जों आरो बेफोरबायदि खुनु गावजों गाव बेबायदि गोनो गोथो आरो बे हिंसारि जाथायनि थासारिया सोमजिगोनखौ नुहुराखै। आच्छा दे गोजोननाय होबाय दानसं दैमारि नोंथांनिसिम दान्दिसे सम जोंनो होनायनि थाखाय। दा जोङो सावरायनि बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि गेजेराव सानै गेदेमा दङ बिथांमोननिफ्राय जोङो बिनि सायाव सावरायगोन। मार्कस बसुमतारी नोंथाङा बे माबानि सायाव जेनाखि डिले जादों भट सानख'नाया बिनि सायाव माबा बुंनांगौ दङ? हामबायसै बुंनांगौआ बेनो माने जोङो खावलायगोनसो जे प्रशासनखौहाय माने बिथांमोना जेन बेबायदि लेट खालामा माने थाबैनो बै काउन्टिंखौ एसे फास्ट खालामनांगौ। मानोना दा हरनि सम जागोन बेवहाय जोबोद खस्थ' मोनगोन गावसोरबो खस्थ' मोनगोन आरो हयथ' बेवहाय सोरनिबा माबा गाज्रि गोसो लानानै खामानिबो मावफ्लांनो हागौ। दा बेखौ जों बुंनोबो हाया। दा बिनिखायनो जेसेबां हायो गोख्रै माने बे काउन्टिंआ जोबनांगौ आरो जोंनिफ्राय बियो गुरैयै प्रशासननि फारसे जों रिकुवेस्ट खालामो। आच्छा दा समाव मोनसे आपडेट दङ। बे आपडेटआ जाहैबाय जे इलेक्शननि रिजाल्ट जों नुनो मोनदों दा समावहाय बाक्सानि दिहेरा बियाबाव BPFआ 7,608 भट आवथायनानै BJPखौ नाख्लायगासिनो दङ। बेराफारसे कसुगावनि 4थि भट सानख'नायनि रिजाल्टआ सफैदों। बे हिसाबै BPFनि रबिराम नार्जारी MLA रबिराम नार्जारीनि भटआ आवथायनाया जाहैबाय 13,682। बिथाङा UPPLनि दानि EM उखिल मुसाहारि बिथांखौ 1,616 भटआव फेजेनगासिनो दङ। बाक्सानि सालबारि बियाबाव थार्ड राउन्डआ जोबनानै थांबाय। बेवहाय BPFनि बिजाथिया 9,300 भट आवथायनानै UPPLनि केन्डिडेटखौहाय नाख्लायगासिनो दङ। आरो बे सालबारि बियाबाव UPPLनि बिजाथि जय मुसाहारि बिथाङा जेननो थांगासिनो दङ। मथनगुरि बियाबाव सेकेन्ड राउन्डनि रिजाल्टआ दासिम सफैनानै दङ। बे हिसाबैहाय मेडाम आक्तारा आहमेद बिथाङा 9,172 भट आवथायदों आरो बिनि नैथि बिजाथि BJPनि EM मोन बिथाङा गौतम दास बिथाङा मोननो हादों मात्र दासिमाव 3,860। दा बे जाहैबाय दा बावैसो मोनफैनाय आपडेट। दा बिनि उनाव खैराबारिनि आरो आपडेट सफैदों। 4th राउन्ड जाबाय खैराबारि बियाबनि। बेवहाय BPFआ लिड लाबाय थादों। खैराबारियाव लिड लाबाय थादों। बे रौतायावबो लिड लाबाय थादों। बेराफारसे
बुंथिनो गोनाङा जाहैबाय गयबारि बियाब आरो दतमा बियाबावबो बिटिसिनि दानि चिफ प्रमद बर' बिथाङा उन जानानै दङ। लोगोसेनो बड'लेण्डनि आगुनि चिफ मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङाबो मोननै बियाब 14 सिरांदुवार आरो देवरगाव मोननैयावबो उन जानानै दङ। नोजोर होनो गोनां बिथांमोना बड'लेण्डनि मोननै मैखोम राजनितिक दोलोनि आफादगिरि बिथांमोना सानैबो गावबा गावनि जुजिनाय बियाबफोराव उन जानानै दङ। हरिसिङा बियाबनि रिजाल्ट सफैदों। हरिसिङायावबो बिपिएफआ लिड लाबाय थादों। 4 राउन्डसिम सफैबाय। भैरबखुन्दआव बिपिएफआ जोबोद मोजाङै लिड लादों। दा बेफोरखौ नायनानैहाय जों बुंनो हायो फैबाय थानाय जिनिखि सम बे समाव बिपिएफआनो मोजाङै लिडखौ लागासिनो दङ। आरो बेवहाय सासे सुबुं जाय सुबुंखौ आसाम नाङैनो जंखायो आरो बिथाङा बे बड'लेण्डनि बिसायख'थियाव बाहागो लादों। सुकुर आलिया श्रीरामपुर बिएफनिफ्राय कन्टेस्ट खालामदों आरो बियो दासिमाव 10टा भट आवथायनो हाबाय। 10टा भट आवथायनो हादों सुकुर आलिया आरो बेवहाय बिपिएफआ बिराद बुरजा भट आवथायनानै लिड लागासिनो दङ। दा बेखिनियाव जों मोनफैनाय बियो जाहैबाय सुलुं आरो जोङो उन समाव लाबावगोन गोदान सुलुं होबावगोन। नायबाय था बड'लेण्ड खौरां टेलिभिजननि दा समनि बड'लेण्ड बिसायख'थिनि भट सानायनि हाबाफारि। दान्दिसे ब्रेक लादों।
फांखाया नांथारसै माबा स्टुडिय'आव मोनसे रिजाल्ट लानानै देरहाजेनबाय 16 निसिमा बियाबनिफ्राय BPFनि सासे केन्डिडेट जेम्स बसुमतारी बिथाङा चिरां जिल्लानि 16 निसिमा बियाबनिफ्राय BPF जानानै कन्टेस्ट खालामदों आरो बिथाङा दा बावैसो सुलुं फैनाय बादियै देरहाबाय बिथाङा BPFनि बिजाथि आरो BR फेरेंगा एबा रनजित बसुमतारीखौ फेजेननानै देरहासार जाबाय बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि एग्जिट पल बादियै जेम्स बसुमतारी देरहानायनि लामायाव दङमोन आरो बेयो दिनै फैदों बे बिथिङावहाय दा रंजा बाजा सोलिनाया जाहांबायानो निसिमा हालामाव रंजानायनि मोनसे दोहौ सोमजिदोंसै बाज्ल'नाय सोलिदोंसै दा बेयो जाहैबाय गिबिसिन रादाब गिबिसिन देरहानायनि एबा BTC बिसायख'थिनि भट सानायनि बे गिबिसिन रिजाल्ट आरो बे गिबिसिन रिजाल्ट हिसाबै BPFआ दखल खालामनो हाबाय 16 नं निसिमा बियाबखौ बे बिथिङावहाय आरोबाव जोङो सुलुं मोननो हादों जे मथनगुरि बियाबनि BPFनि कन्टेस्टर आक्तारा आहमेद बिथाङा देरहानायनि लामायाव फैगासिनो दङ फकिराग्राम बियाबाव कन्टेस्ट खालामनाय BPFनि केन्डिडेट आजामुल हक बिथाङाबो देरहानायनि सुलुङाव फैगासिनो दङ बिदिनो बनरगाव बियाबावबो BPFनि देरहानायनि सुलुं फैगासिनो दङ जाय मोननै बियाबखौ बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि एग्जिट पलाव लाबोनाय जायाखैमोन दा बिथांमोन देरहाबावोब्ला आरो मोननैयाव दाजाबदेरनानै 30था बियाबाव देरहानो थागासिनो दङ BPFआ आरो हारसिङैनो सरकार दानो हानायनि खाबु जागासिनो दङ दिनै जोङो बे बिथिङावहाय मोजां रादाब आरो खोनासंनो लुबैदों जे उसुखुथुनि गेजेरावनो दिनै नै दा समावहाय मोनसे रिजाल्ट ओंखारबाय जे माने ओरैबायदि लेहेमै सोलिबाय थानाय भट सानख'नाय हाबाफारिया बयनिबो गोसोआव उसुखुथु जाहोदोंमोन आरो दा समावहाय रिजाल्ट होबाय 16 नं निसिमा बियाबनि बहाय मोनबा राउन्डनि भट सानख'नायनि हाबाफारि आरो बेवहाय अफिसियेलि डिक्लेयार होनो बाखि दङ बबेखानि अब्लाबो मिथिनो मोननाय सुलुं बादियै BPFआ देरहाबाय जेम्स बसुमतारी देरहानानै फेरेंगा एबा रनजित बसुमतारीखौ फेजेनबाय बेयो गिबि फोसावनाय रादाब जे UPPLनि बिजाथि आरो बड'लेण्डनि सासे मैखोम EM रनजित बसुमतारीया जेनबाय 16 नं निसिमा बियाबाव आरो फेजेननो थांगासिनो दंबावो बावखुंग्रि बियाबाव रनजित बसुमतारीखौ BPFनि गागि दैदेनगिरि आरो गागि MCLA दनेश्वर गयारिया बिदिनो आरो सुलुं फैनाय जादों जे नाग्रिजुलि बियाब दिहिरा बियाब बेवहायबो BPFनि दोलोआनो आवगायगासिनो दं होननानै सुलुं फैनाय जादों दा समावहाय BPFनि मोनसे दोहौ सोमजिफुदों बे बेलायावहाय बर' रेकर्ड जथुमनि गाहाय नेहाथारि बिथाङा स्टुडिय'आव दङ बिथाङा बे बुब्लियाव बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि एग्जिट पलनि जेनाखि रिजाल्ट होनाय बा साननाय बेवहाय निसिमा हालामाव निसिमा बियाबाव BPFआ देरहागोन होननाय जादोंमोन आरो बे बिथिङाव एग्जिट पलनि सायाव जे जोंहा दिनै रिजाल्टआ फोरमायबाय जे जागायजेननाय रिजाल्टआनो फोरमायबाय जे बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि एग्जिट पलआ सैथो बे बिथिङाव बर' रेकर्ड जथुमनि गाहाय नेहाथारिनि बिबुंथि दासिमहालागै जों नुनो मोनबाय जे BPFनि जिथु दोहौ बेखौ जों आगबारिबाय थानाय नुनो मोनदों आरो बे बिथिङाव जोंहा बड'लेण्ड टेलिभिजन माने इंखन टेलिभिजननिफ्राय जि एग्जिट पल मोनसे फोरमायदोंमोन बा बुंथिदोंमोन बेखौ जों दासिम प्राय बे मथेनो थांनाय नुनो मोनदों
दा बे बिथिङाव आं खोब गुवारै दा माने आं बुंथ'नो थाङा खारन मोनसे जिहेतु माने काउन्टिंआ जागासिनो दं आरो सम दंबावो बहुत जास्ट रिजाल्टआ मोनसेल'सो फैदों फैब्लाबो आनुষ্ঠাनिक भाबै डिक्लेयार हायाखै खिन्थु जों खबरखौ मोनना मोन्दों जे बे ओरैबायदि देरहाबाय बा बिना काउन्टिंआ जोब्बाय दा बाथ्राया जाबाय आसलते आंनि नोजोराव जे जितु बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोना जितु बर'नि थामथि सुक्तिनि गेजेराव फैदों बिथांमोन बेबायदि जों नुनो मोन्दों आरो बेवहाय बेफोर गथ' खोब गुवार आरो मोनसे बिजिरनो गोनां बाथ्रा दङ आं बेखौ खोब इलाबोरेट आं बाथ्रा बुंनो थाङा दा खिन्थु आं मोनसे बाथ्राखौ आं नोजोर खालामदों आसलते जितु थानाय बर्तमान जितु जोंनि एक्जिस्टिं जितु बिटिसि बा बिटिआरनि जितु गभर्नमेन्ट जितु मानगोनां प्रमद बर'नि नेतृत्व जितु दैदेननाय जितु सरकार बिटिसि सरकार बा बिटिआर सरकार आं लक्ष्य खालामदों बिथांमोना मोनसे बौद्धिक महरजों आसलते लिंक लाखियाखै बे मोनसे मोननैसो जातीय अनुष्ठानजों माहारियारि अनुष्ठानखौ बिथांमोना बजबना लादों बाखि माखौ बिथांमोना नासयनो बुंनो थाङोब्ला जे बर'फ्रा बायदि मोनसे जातीय अनुष्ठानखौ बिथांमोना फोथायनायाव लायाखै बा बिथांमोना बुंनो थाङोब्ला मोनसे नासयनाय जादों आसलते जों जोबोद दुखु मोन्दों आरो बे बाथ्राखौ आं खोब गुवारै हयथ' आं दा बुंनो थाङाखै खारन बे सम दं बुंनायनि आं उनाव बेफोरखौ हयथ' आं गोनां जायोब्ला बुंगोन खिन्थु जों बड' राइटार्स एकाडेमि जों हिसाबै जोंसो दुखु मोन्दों खारन जों थांनाय 2022आवनो अक्ट'बरनि 2 and 3आव जोङो मानगोनां प्रमद बर'खौ जों लोगो हमदोंमोन बर' रेबग्रा जथुमनिफ्राय जों मोनसे जोंनि जितु लुबैनाय दाबिलाइ बा जोंनि जितु माबानाय मा होनो बेखौ आर'जलाइ मोनसे जों गथायदोंमोन जोंनि जेंनाफोरखौ जों रायज्लायनो थाखाय जों बिथांखौ आंगो लोगो मोननानै बिथांखौ लोगो मोननानै जोङो सावरायनो खावलायदोंमोन नाथाय दासिम जितु 3 बोसोर जाबाय बिथांमोननि जों खुनु रेसपन्स मोनाखै जाय माबाया जों बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा मोनसे जातीय अनुष्ठान जायनिखि जाय अनुष्ठानखौ बा जाय फसंथानखौ जोंनि गेदेमा लिरगिरि मनरन्जन लाहारीमोन बायदि गेदेमा बिथांमोना दालांबाय आरो बिदि जोङो फल'वार जों बेखौनो जों दा बिबान रुजुना मावदों खिन्थु बेबायदि मोनसे जुदि बौद्धिक महलनि बा बौद्धिक मोनसे ग्रुपनि माने सोलोंथाइ गोनां जों गावखौनो सोलोंथाइगिरि नामाखै बा सोलोंथाइ गोनां बुङाखै खिन्थु बेवहाय जिहेतु बर' हारिनि बांसिन लिरगिरि माने बुद्धिजिबि मानसि माखाया सिथाबना दङ नाथाय बेबायदि अर्गानाइजेसनखौ माने टटेलि अस्वीकार खालामदों हयथ' बेफोरबायदि जाहोनाव हयथ' एसे जोंनि बिटिसि बासि बा बर' हारिया हयथ' एसे रागा बा मोनसे रागा जोंनाय फैदोंखौनो बुंनांगोन आरो बेल' नङा जों बहुद गोबां बाथ्रा बुंनो हागौ जेरै जे वेस्ट बेंगलाव जे जों माने बर' समाज एबा जोंनि माबाय बड' राइटार्स एकाडेमिनि इनिसियेटिभआव आरो आगोलनि जितु सरकार बुंनो थाङोब्ला बिटिसि सरकार मानगोनां हाग्रामा महिलारिनि जितु बानजायनायाव बा बिथांनि जितु मददआव जों 5 थाखोलागै मोनसे साबजेक्ट लेंगुवेज जों फोरोंबायमोन बा फोरोंदोंमोन आरो नाथाय जेब्लानोखि बिटिआर सरकार फैबाय प्रमद बर'नि नेतृत्व जितु गोदान सरकार दाबाय आरो बिथांमोना गोदान सरकार दानाय लोगोनो बे जे बेवहाय नांथाबना दंमोन सोनाब बंगआव जे 138 गुदि फरायसालियाव जे बर' साबजेक्ट लेंगुवेजजों फोरोंदोंमोन 5 थाखोसिमहालागै आरो बिनिफ्राय जोंखौ बोख्लायनाय जादों माने बड' राइटार्स एकाडेमि बोख्लायदों आसलते जोबोद दुखुनांथावै नाथाय जों दा नुनो मोनदों बेवहाय माने बे टटेलि बन्द जानाय रखम जों रिपर्ट मोननाय मथे बेंगलाव बेबायदि दा बेबायदि फोरोंनाय गैलिया दा बे बेसे दुखुनांथाव हयथ' बेफोरखौ जोंनि बर' समाजा माने सोलोंथाइ मोजां मोनग्रा बिजों मोजां मोनग्रा बर' राव थुनलाइ मोजां मोनग्रा गासैबो माने दुखु मोनदों हयथ' बेफोरबायदि जाहोनाव हयथ' एसे माने दानि जितु सरकार बिटिआर सरकारनि प्रति मोनसे फोथायनाय गैयै जादों बर' समाजा बुंनो थाङोब्ला आरो बेफोर बाथ्रायाव जुदि गोनां जायोब्ला उन समाव गोलाव बाथ्रा बुंगोन आं खोब सुंद'यै आं बे मोननैसो पइन्टखौ बुंनाय जादों अबयसे दासिमबो जितु काउन्टिंआ जोबनो थाङाखै जास्ट मोनसे स्टार्ट आरो रिजाल्टआ मोनसेल'सो फैदों आरो रिजाल्टआ मा महर लायो जों दासिमबो बुंस'नो हाया जिहेतु रिजाल्ट मोनो आरो सम नांबावगौ बेखायनो उननि समावसो जोङो बांसिन बाथ्राखौ जों गुवारै बुंनो हागोन दा समाव जोङो बे रिजाल्ट सफैनाय बादियै पर्बत जरा बेवहायबो मुनमुन ब्रह्मआ देरहानायनि लामायाव जोबोद गोबांथार डिफारेन्सआव आवगायगासिनो दङ मुनमुन ब्रह्म आरो दा सफैनाय सुलुं बादियै
भैरबकुन्दआवबो बिपिएफनि बिजाथि आगुनि मन्थ्रि रिहन दैमारिया देरहानायनि लामायाव दङ जोबोद गोबां फारागाव दङ बेराफारसे बाक्सायाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एग्जिट पलनि हिसाबाव गैयै माखासे मानि बियाबफोरावबो बिपिएफआ आवगायगासिनो दं होनना सुलुं फैनाय जादों बै खख्लाबारि बियाबाव बिजेपिनि केन्डिडेटखौ देरहानायनि सुलुं होनाय जादोंमोन जोंनि एग्जिट पलाव नाथाय बहायबो बिजेपिया देरहागोन देरहाया जाबाय थादों बेवहाय बिपिएफजों माबायदि कन्टेस्ट जागोन बेयो साननो गोनां जादों बेराफारसे सालबारि बियाबखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एग्जिट पलाव देरहानायनि लायाखैमोन बिपिएफखौ नाथाय सालबारि बियाबावबो बिपिएफनि दिगन्त गयारिया देरहानो थांगासिनो दङ बे सुलुंखौ मोननाय जादों दा जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'नि एग्जिट पल बिनि बांसिन बिबांनि एमसिएलए बिपिएफआ मोननो थांगासिनो दङ बेखौ दानि सोलिफुबाय थानाय दिनै आपडेट बेयाव मोनो लाबोनि जों गोदान डाटा लानानै फैबावगोन गोदान सुलुं लानानै फैबावगोन दान्दिसे ब्रेक
दा समावहाय जोङो गोदान डाटा लानानै फैदों जे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एग्जिट पल बादियै रिजाल्टआ थांगासिनो दङ बड'लेण्ड बिसायख'थि सानख'नाय हाबाफारि जे दा समाव देरहाबाय निसिमा बियाबाव जेम बसुमतारी काजलगाव बियाबाव पानिराम ब्रह्म 13 चिरां देरहागासिनो दङ सुकुरसिं मुसाहारि बिजनीनि सबायझार बियाब धीरज बरगयारी आख्तार आहमेद मथंगुरि बियाब आरो तेज मुसाहारि धनस्रि बियाब लोगोसेनो देरहागासिनो दङ देरहाबाय होननानै फोसावबाय सरन बर' रौता बियाब नीलुत सरगयारिखौ फेजेननानै नीलुत सरगयारिखौ फेजेननानै देरहाबाय MLA सरन बर'आ आरो बिब्दिनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जोंनि प्रेडिक्सन एग्जिट पल बादि रिजाल्टआ थांगासिनो दं बड'लेण्डनि बिसायख'थिनि सानख'नाय आरो बिनि अनगायैबो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि प्रेडिक्सनाव फैयै मोनसे बियाबाव बिपिएफआ देरहानो हाबावदों बे जाहैबाय हरिसिङा बियाब 36 हरिसिङा बियाब बेवहाय अनजलि दैमारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ देरहागोन होननानै बुंनाय जादोंमोन नाथाय अनजलि दैमारिखौ फेजेननानै बड'लेण्डनि आगुनि स्पिकार त्रिदिप दैमारिया देरहाबोबाय बेयो दा समनि सुलुं आरो देरहानो थांगासिनो दङ लोमसाव दैमारिया खैराबारि बियाबनिफ्राय देरहानो थांगासिनो दङ बेराफारसे देरहानो थांगासिनो दङ लोगोसे देरहानो थांगासिनो दङ सालबारि बियाबावबो बिपिएफनि बिजाथि दा बेखौ लानानै जोङो दान्दिसे सावरायनि जे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एग्जिट पल फोसावजेननाय खालि दंफैयोमोन इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन आसामनि आफादगिरि मार्कास बसुमतारी बिथाङा बै समावनो बुंनाय जादोंमोन जे 28टा मासियाव बिपिएफखौ देरहागोन होननानै जेनाखि बुंनाय जादों बे एग्जिट पलाव खिन्थु बिनि गेजेरावहाय हरिसिङा बियाबखौ बिपिएफआ देरहानाय नङा होननायनि बेलायाव मार्कास बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन जे बेवहायबो बिपिएफआ देरहानो हागौ अनजलि दैमारिया जेनगोन दिनै बिथां बुंनायानो रोखा जाफैदों दा बिथांनिफ्राय आङो बिथांनिफ्राय मिथिना लानो लुबैदों जे मा ग्राउन्डआव दिनै अनजलि दैमारिया जेनखो आरो त्रिदिप दैमारिया देरहानाय लामायाव फैखो हामबायसै गिबिसिनथारावहाय आङो आरोबाव बे एग्जिट पल नोंथांनि जेनाखि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एग्जिट पल बियो दिनैहाय रोखा एकदम जागासिनो दं बेनि थाखाय नोंथांखौ सिगांसिनाव कंग्रेचुलेसन होग्रोबाय आं बाय थांनाय 22 तारिख दिनखालि भट जादों नोंथाङा जे आंनो बेखौहाय नोंथांनि स्टुडिअ'आवहाय फैनानै आंखौहाय एग्जिट पलनि सायाव खोथा बुंनो खाबु होदोंमोन बै खाबुखौ लानानै आङो लोगोसे माने नोंथांनि एग्जिट पलखौ नायनानै आरो जोंनि जेनाखि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जेनाखि जोंनि मोनसे ग्राउन्ड जों जेनाखि माबा खबर लालायनायावहाय जोङो बेखौ रोखा मिथिदोंमोन माने 25टा बा 26टा बिनि गेजेराव बिपिएफआ देरहागोन आरो बे हिसाबैहाय जोङो बे दिनखालिनो नोंथांनि स्टुडिअ'आवनो आङो दिनखालिनो कंग्रेचुलेसन हरग्रोदों थिग बेबायदि नोंथाङा जे सोंदों अनजालि बायद'नि बिसय बिनि खोथा ओरैबायदि माने बिथाङा 3 मास हार्डलि 3 मासल' जादों बे समाव बिथाङा मोनसे पलिटिकेल पार्टि दानानैहाय ओमफ्राय बिथाङा माने इलेक्सनावहाय माबादों जेनेबा पार्ट लादों बेफोरो माने इलेक्सनाव पार्ट लानाय पलिटिकेल पार्टि दाब्रमानानै इलेक्सनाव पार्ट लानानै देरहानाया एफाग्राब सहज नङा दा बिनिखायनो जोङो बुंदों आरो लोगोसे जोंनि जेनाखि ग्राउन्ड रिपर्ट जोंनि संगठननि माखासे मेम्बार नै बेफोरखौ जों मिथिनानैहाय बे खोथाखौ बुंनाय जादों आरो दिनैहाय नंगौयैनो जों जेनाखि बुंदोंमोन जोंनि रिपर्ट मथे जे अनजालि बायद'आ देरहानाय नङा बिपिएफनो देरहागोन होननानै जाफुंबाय आच्चा दा बे समावनो मोनसे आरो गोदान सुलुं फैबावदों जे हाग्रामा महिलारिया मोननै बियाबाव कन्टेस्ट खालामदों 14 चिरां आरो देबरगाव बियाबाव मोननैबो बियाबाव बिथाङा
उन जानानै दङमोन खाम्बा बरगयारिया आवगायबाय थादोंमोन इउपिपिएल दोलोनि बिजाथि खाम्बा बरगयारिया आवगायबाय थादोंमोन नाथाय दा समावहाय गोदान सुलुं फैनाय बायदिब्ला देबरगावआव हाग्रामा महिलारि आवगायगासिनो दङ हाग्रामा महिलारि दा लिड लाफिनदों आरो लिड लानायनि गेजेरजों बिथाङा जिबिनि हारि आवगायदों हाग्रामा महिलारि देरहानाय लामा थांगासिनो दङ बे जाहैबाय दा समनि रिपर्ट आरो बे रिपर्ट बादियै हाग्रामा महिलारिया देरहागोना रोखा जानानै फैदों बेराफारसे दा समावहाय रिजाल्ट मोननाय बायदियै जेम्स बसुमतारिया निसिमा बिनिफ्राय देरहादों बेनि उनावहाय पानिराम ब्रह्मआ जिबा काजलगावनिफ्राय देरहाबाय चन्दन ब्रह्मआ आसामनि आगुनि मन्त्रि बेराफारसे बिथाङा बड'लेण्डनिबो दाजेननाय समनि इन्टारिम काउन्सिलनि डेपुटि चिफमोन आरो इलेक्सन जाजेननाय बिटिसिनि इलेक्सन जाजेननाय समावबो बिथाङा डेपुटि चिफ जादोंमोन बिथाङा बिनि उनावहाय आसामनि 15 बोसोर मन्त्रि जादोंमोन नाथाय बिथाङा दिनै जेनफैबाय दिनै जेनदों एमसिएलएनि बिसायख'थियाव बेनि उनावहाय देरहाबाय रबिराम नार्जारि बिथाङा कसुगाव 6 नं कसुगाव बिनिफ्राय देरहाबाय बिपिएफनि बेनि उनाव धीराज बरगयारि देरहाबाय सबायझार बियाबाव बिपिएफनि केन्डिडेट धीराज बरगयारि देरहाबाय फ्रेस मुसाहारि धनस्रि बिनिफ्राय 37 धनस्रि बिनिफ्राय फ्रेस मुसाहारि देरहाबाय बेगम आख्तार आहमेद 20 मथनगुरि त्रिदेब दैमारि 36 हरिसिङा सरन बर' देरहाबाय रौता ब्रिजि रौतानिफ्राय दा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जिनिखि प्रेडिक्सन जिनिखि एग्जिट पल बियो जाफुंगासिनो दङ आरो दा समावहाय जिनिखि डेभेलप जागासिनो दङ बेखौ आरो बुंथिनो नागिरदों प्रमद बर' बिथाङा दतमा बियाबाव जेनगोननि बाथ्रा बुंनाय जादोंमोन एग्जिट पलाव आरो बिथाङा दा उन जानानै दङ बेवहाय बिजेपि आवगायगासिनो दङ बेराफारसे बनरगाव बिपिएफआ आवगायदों बिब्दिनो फकिरग्रामाव आवगायगासिनो दङ बिपिएफनि हानजा पर्बतजरा सेनं पर्बतजरायावबो बिपिएफनि दावगागासिनो दङ बेफोरखौ नायनानैहाय नुनो मोनदों जे 28 नङा 28नि बांसिन 30था मासिहालागै बिपिएफ दोलोआ देरहानायनि आसा दङ आरो देरहायोब्ला एबसुलुट भाबै सरकार दानायनि लाइनाव फैगासिनो दङ बिपिएफ दोलोआ बेखिनियाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एग्जिट पलआ जाफुगासिनो दङ बेखौ बुंनो नागिरनाय जादों आरो गासैखौबो नोंथांमोन बयनिसिम नागिरगिरिमोननिसिम नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जे नोंथांमोनाबो नोंथांमोननि प्रेडिक्सन बा नोंथांमोननि देरहासार जानाय मोननो गोजोननाय बावहरनो हायो नोंथांमोननि बे कमेन्ट बक्सनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहर आरो बे कमेन्ट बक्सआव नोंथांमोना बुंहरनाय बाथ्राफोरा बे देरहासार जानाय केन्डिडेटफोरनो मोनसे थुलुंगा होगोन हारिनो बड'लेण्डनो खामानि मावनो थाखाय थुलुंगा होनाय जागोन जों फैबावगोन उननि समावहाय गोदान रादाब लानानै जे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जेनाखि एग्जिट पल बे एग्जिट पलआ माबायदि महर मोनो बेखौ जों नायलांबाय थानो हागोन जोङो लाबोबाय थागोन गोदान सुलुं आरो रिजाल्टनि गेजेरजों जोङो एग्जिट पलआ जाफुंसारनाय एबा नंमारगौ बेखौ दिन्थिनो हानायनि बेबस्था जों खालामगासिनो दङ जोङो दान्दिसे ब्रेक लादों।